आब'आ रिडाक्सन दख'ना सफैदों लोगोफोर सोर नांगौ लांफैखादो दे नै जा मोजां मोजां कालारा नै जा मोजां मोजांखा नै हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदार्न ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरनायखाय लोगोफोर आंहा दिनै आब'आ माबा मोनसे बुस्थु लाबोलाय बेनो माबा आथुर जाथारबाय लेंहरनायानो ओमफ्राय नै किबननि बेकग्राउन्डआ जानला मोनलासो सान्दुंआ गोसानाय गस्ला गोसोम गानलायबाय आङो लोगोफोर मा बुस्थु लाबोलायखो आं बेखौनो दा थांनोसै एसे जानला मोनला खेबलाबायहैसैलाय दिन्दां फादांनो ओमफ्राय भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय दाबो आंनि बे मदार्न ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर आं दा थांनोसै लोगोफोर मा लाबोदों माबा रिडाक्सनबो बुस्थुबो दंलायलायोनो मा बुस्थु जालायखो थांबासो नुनो मोनसिगोन थौदो बिदिब्ला लोगोफोर आं थांबाय थानोसै दायहैले मोनफैलायबाय नै दंना मानसिया मोनफैलायबाय आंलाय नै बिसिनावलाय दालाय दे दख'नाया नै ओरैबायदि मोजां मोजां आयौ नै स्राय स्राय सोरनो नांगौ अर्डार होखाथारदोसो आयौ नै ओमफ्राय दे मा लाबोखो फुजानि रिडाक्सन होनदों नामा नै दे नों गांफा गांफा देखायलाय आब'आ 300नि मोनगोन बेखौ ए 300 थाखा 300 थाखानि रिडाक्सन औ नै गासिबो कालार दङ 300 थाखा मोनगोन रिडाक्सनाव लोगोफोर लांफैदो सोरनो नांगौ अननानै ओमफ्राय नै जोमग्राया दिनै सफैदों नै अल अभार 700 आव मोनगोन बेखौ नै ए 700 नो बिहा अलंबार ना मा होनदों अल अभार नै जा मोजां मोजांखा नै बेबो ए मोजां मोजां 700 नो बेबो मोजांथ' आरो कालारा जि मोजां मोजांखा नै आं आब'नि नाम्बारखौ बै समावबो स्क्रिनाव होना होखादों नोंथांमोनहा आंनि बे फुराना ब्लगाव नायबानो मोनगोन नाम्बारजों कन्टेक्ट खालामना फैबानो जाबाय आब'निसिम फुजानि अफार होदोंनो बेबो 700 नो गल्डेन कालारनो नै मोजांथारनो बेबो औ जोंसो गानदों बेहा औ औ बे मणिपुरि औ कालार मा कालार 300 थाखानो नै बेबो जोमग्राया मणिपुरि जोमग्रा दे दस्रा कालारफोराव बिसोरबो ना एखे जोबखाना ओंखायनो मा बेहेनलायबाव थानो होननानै जों बेहेनासै इन्दिबो सफैदों नै दाख्लैनाथ' गैखाला गांसेबो गैला गोदान सफैलायबाय नै मोजांथार नै जा बेरखायो आब'खौ दाउ हनै गोजौ गिदिरजों बेहाबो नै बिबारा मोजांथार ना फुला मोजांथार नै लांफैनो हागोन नै फुला नै नैलाय आं माबालायासै आब'आनो देखायजोबखाबाय नै मालिकआनो बेलाय नुखाबाय नै बारा गोजान नंथारा खोदोमथलानिफ्राय ससे हाबबोबानो मोनो साहाजों आर'नाइ स्कुलनि साहाजों औ आरो ओरै फाराखा थांबा ससे फाराखा मोनहैजोबलायलायला आरो खोदोमथला बाजार ससे सोनाबहा हाबबोबानो बे फाराखा थांनाय लामाजों खोला लामाजों दं कालारा औ कालारफुल नै औ खाथियाव देखायबाय आं नै मोजांथार जोमग्राफोरा नै बिसोर नोंफानैलाय बेसे मोजां नै बेबो जि माबादों गल्डेन कालाराव खाथियाव जा मोजां नै जोंहाबलायखायोना नै बे माबालाय गोजाना गलाब होनो नै जि मोजां नै बेबो रानि कालारनो बियो ओमफ्राय बेहा माबा मा होनांगौ बेखौ बेथाब गुफुराव बेथाब औ नै लोगोफोरनो 700 नो 700 बारा नङा फुजानि अफारनो लांफैनो हागोन नै रिडाक्सना गासिबो कालारखौ मोनगोन नै रिडाक्सन होबाय नै दिनैनिफ्राय आब'आ नै बे प्लास्टिकनो गासिबो रिडाक्सन ना बिदनजोब नै मा कालार नांगौ रिडाक्सनाबो मोजां मोजां नै गाज्रि गैया रिडाक्सनाबो जा मोजां मोजां कालार लाबोखादों नै औ दिनैनिफ्राय लांफैनो हागोन नै रिडाक्सनबो होबाय आब'नाव नै रिडा कालारा बे प्लास्टिकना गासिबो रिडाक्सन जोब मा कालारखौ नांगौ बासिफैनो हागोन फैनानै नोंथांमोनहा नै बेहा बेसेबां बे 700 ए बेबो 700 औ जाय जेरै गोसो एरै गावबागाव मेगननि फसन्थ लांनो हागोन नोंथांमोनहा गाज्रि गैया मोनसेबो नै बे कालारा मा कालार जा मोजां मोजां सफैलायबाय नै
नै बै सिगाङाव जाला बुद्रु होनदों ना जाला बुद्रु नङा दै नामासो बुगिनालाय ओरैसो जंखायनासो जाला बुद्रु होनदों नाथाय मानसिया जाला बुद्रु नङा दे लोगोफोर सनाफोर नै नेख्लायाबो नै जि मोजां मोजां जोबनानै जि आगर गोनां नांगौनो नै नै थङायाबो जि मोजां मोजां दंखायो दख'ना गानला बे थङाखौनो थङा बाङा गानखायो दबा गैया फेसालि गैया थङा बाङा गानखायो नालाय थङा बाङाया दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नै दा आङो नै दोनथ'नाय जाबाय रिडाक्सन नांगौ ना आरो खम रेटआव माखासे फुजानि अफार होनाय बै मोजां मोजांफ्राबो बेखौ नांगौ माइदि दङ दख'ना माइदि दंबावो ना ए बेखौ बुग्लुंलाना औ औ औ दे बुग्लुंथ'लाहाय सफैजोबना दङ नै दा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै आं बाय बाय